खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव गासैबो फराय बे समाव आं दंफैयो बाक्सा जिल्लानि जानो गोनां बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुमा आरो बेजों लोगोसे बे जायगायाव आं नोंथांमोननो माखासे बाथ्रा मिथिहोनो नागिरदों जाय जायगायाव जागोन बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय माइनामाता गाव हेलासिगुरि आरो लोगोसे जाय जायगायाव जोंनि बर'नि जोहोलाव मुंख्लं आमलाराम बर' बिथांनि जोनोम जायगा आरो बिथांनि मुङै जे बे गेवलां फोथारखौ जोहोलाव आमलाराम बर' जोहोलाव फोथार बे फोथाराव खुंनो लानाय हाबाफारिनि सायाव नोंथांमोननो नैबे भिडिअनि गेजेरजों फारि फारि दिन्थिलांनो जों नाजादों। बे समाव बिथांमोना बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय गोबां नांथाब नाजानाय बे हाबाफारिफोरखौ मावनायखौ जों नुनो मोनदों। बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ माखासे मावबाय थानाय नुथायफोरखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। बे जायगानि जिहेतु समायना थासारिफोरखौ बुंफबहोनो थाखाय बिथांमोना गोबां खामानि मावदों। बेयाव जिहेतु बोथोरनि जिहेतु माइ आबाद बे माइ आबादनि मावखांनायनि जे माइ आबाद मावखांनाय फोथाराव बिथांमोना बे हाबाफारिखौ लानो नागिरदों। बेनिखायनो बिथांमोना बे जायगाखौ समायना खालामनो साखोन सिखोन खालामनो थाखाय गोबां बर' आइजोफोरखौ बे समाव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। थारैनो जोबोद बाख्नायथावना जागोन बे जायगाया। जाय जोंनि हारिनि जोहोलाव बिथाङा बर' राव थुनलाइखौ नागिरनानै जिउ बाउदोंमोन आमलाराम बर'। बे आमलाराम बर'नि जोनोम जायगा बे जोनोम जायगायाव मोनसे बिथांनिनो मुङै आमलाराम बर' जोहोलाव फोथार बे जोहोलाव फोथाराव बिथांमोना जे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे बिथांमोना बे ओनसोलनि जिल्लानि बिथांमोननि आनसलिकनि जिहेतु सनाथि मायथाइ फोरबोबो होनदों बिथांमोननिफ्राय जों माखासे खोथाखौ आबुङै मिथिना लानि। गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्सआव बरायग्रोना लानाय जाबाय। खुलुमबाय। जिहेतु नोंथांमोननि जानो गोनां जिहेतु फैबाय थानाय बे बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुमा लोगोसे नोंथांमोननि बे दख'रानि जिहेतु सनाथि मायथाइ फोरबोबो खुंनो लादों। बे हाबाफारिया बेसेबांसो आवगायदों आरो दा मा खामानियाव बेस्थ' जानानै दं नोंथांमोना? गिबियावनो नोंथांमोननिसिम बाक्सा जिल्ला एबसु आरो कारिजाबिन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गाहाम हामलायनायखौ जासिबाय। फैबाय थानाय 2022 मायथाइनि जानुवारि दाननि 7 आरो 8-9 बे खालारखालि बाक्सा जिल्ला एबसुनि 17थि जि थान्दै जखनथाइ लोगोसेयैनो कारिजाबिन दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ फालिथाय बे हाबाफारिनि थाखाय जे मावनो गोनां माखासे खामानि जेरै पेन्डेल लुनाय डाइनिं हल बा आलासि जिरायसालि बेफोर खामानिया फ्राय आवगायबाय। बेजों लोगोसेनो जायगा साफा खालामनाय बा जोंनि जि डेक'रेसन खालामनाय बे हाबाफारियाबो सोलिलांबाय दङ। जों फ्राय 70% खामानि आवगायनानै दङ। बे समाव जिहेतु सनाथि मायथाइ फोरबो नोंथांमोननि दख'रानि नोंथांमोना बे सनाथि मायथाइ फोरबोजों लोगोसे मा गोसोखांथावना हाबाफारि लादों नोंथांमोना? बेयाव गाहाय दङ फरायसाफोरजों सावरायलायनाय लोगोसेयैनो जोंनि जि सोलिबाय थानाय हा हुजों लोगोसे समाजखान्थि माखासे बेफोरनि थाखाय जों सेमिनार लादों। गाहाय मोननै सेमिनार फरायसाफोरजों सावरायनाय आरो बे मोनसे हा हुखौ लानानै मोनसे सावरायनाय सेमिनार। जिहेतु बेयाव मोनफैनो थाखाय बबे रडजों फैनांगोन जिहेतु गोबां सुबुङा बेयाव बाहागो लानो फैगोन? आं खावलायनो सानदों गिबियावनो जुदि बरपेटा रडनिफ्राय फैयोबा बेयाव काटाजार होननाय दङ। काटाजारनिफ्राय हाबनानैनो कारिजाबिजनिथिं फैबाथाय जि जथुमा माइनामाता गाव हेलासिगुरि बेयाव जोङो मुंखौ दोनदों रमान स्क्रिप्टनि गिबि मुंख्लं बिथां आमलाराम बर' बिथांनि मुङाव जों बे फिल्डखौ बा एरियाखौ दोननाय जादों। मुंख्लं आमलाराम नोगोर बेखौ दोननाय जादों। काटाजारनिफ्राय हाबनानै दमनिकाट होननाय दङ बेयाव दलं दं ब्रिज बेजों हाबबोबानो बे जायगाखौ मोनगोन। आरो बेयाव जिहेतु नोंथांमोना बे मेलाव मोजाङै जाफुंहोनो थाखाय हयथ' नोंथांमोना आलासिफोर लिंहरनाय जादों। बेयाव सोर आलासिखौ नोंथांमोना? गेवलां मेलाव दङ गाहाय आलासि महरै जोंनिनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' सार बेखेवगिरि महरै जोङो खावलायनो लादों बिटिआरनि चिफ बारग' एबसुनि आफादगिरि सार प्रमद बर' लोगोसेयैनो गोबां मेलेमजिबि बिथांमोनखौ जों खावलायनो थाखाय आखायाव लादों। बे समाव नोंथांमोना जिहेतु बे हाबाफारियाव बेसेसो सुबुं बेयाव जागोन होननानै आसा खालामदों? बाक्सा जिल्ला हिसाबै जोंहा मोन 33 आनसलिक दङ। बेयाव जोङो 50 जन फैयोब्लाबो
बेनिफ्राय जोंनि खाथि खालानि जि नांजाबनानै थानाय आनसलिकफोर दङ बिथांमोना फ्राय गोबाङै बाहागो लागोन फ्राय जोङो 2000निफ्राय 3000सिम मानसिफोरा जमा जागोन लोगोसेनो एरियानिफ्रा फ्राय लोगो नांनानै 5000सोआ फैगोन। जिहेतु बे समाव नोंथांनि मावथिफोरखौ बेयाव जिहेतु खामानि एबा जे हाबाफारिया खाथिनिफ्राय खाथि सफैबाय माबायदि बाहागो लानो थाखाय नोंथाङा हास्थायगोन? आं खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे साफ्रोमबो बर' माहारिखौ मोजां मोनग्रा गुबुन गुबुन आफादफोर दङ बर'फ्रा बिथांमोनखौ खावलायगोन आं बे जोंनि जि 7थि बाक्सा जिल्ला एबसुनि थान्दै जख'न्दायजों लोगोसे सनाथि मायथाइ जोंनि दख'रानि बेवहाय लैहोर लैहोर मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैगोन आरो बाहागो लाफैनानै जोंनि जि हाबाफारि बेखौ जाफुंहोगोनखौ मिजिंथिबाय। गोजोननाय थाबाय बे समाव जिहेतु जानो गोनां बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जिहेतु बोसोरारि जथुमा बे जथुमानि लोगोसे बिथांमोना बेनि सिङावनो थानाय दख'रानि जिहेतु सनाथि मायथाइ फोरबो जयै फालिनो नाजानाय जिहेतु समायना बे पेन्डेलनि साजायनाय बे हाबाफारि बा गोबां खामानियानो जाबोगासिनो आरो जानायनि लामायाव बेखायनो बे समाव केमेरा पार्सन बिथांखौ बे जोंनि जोहोलाव आमलाराम बर' बिथांनि जोनोम थावनि आरो लोगोसे बे आमलाराम बर' जोहोलावनि मुङै बे गेवलां फोथाराव बिथांमोना जोबोद नाजानायनि गेजेरजों बिथांमोना बे मेलखौ जाफुंसार होनो गोबां ओनसोलनि आरो गामिनि रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लानानै खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों। थारैनो जोबोद बाख्नायथावना जागोन बे जिहेतु हाबाफारि बे खुंफुंनो लानाय हाबाफारिफ्रा थारैनो बे समाव जोङो बे प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों बे दान्दिसे सम बे हाबाफारिनि सायाव नोंथांमोननो माखासे बाथ्रा फोरमायबाय आरो बे समाव नोंथांमोननिफ्राय आं बिदाय लानोसै। गोजोन्थों।